आसाम सरकारनि हेंथायै दिनै जेरावबो जेरैबो सोमावसारदों एबसु आरो बर' थुनलाइ आफादा। गुबुन गुबुन जिल्ला आफादफोर बादिनो दिनै बाक्सा जिल्ला एबसुआबो गोसोम बेज गाननानै गोख्रोङै सोमावसारदों। आसाम सरकारा बर' बिजोंनि थाखो 6नि सानखान्थि आरो बिगियान आयदाखौ इंराजि बिजोंजों फरायहोनो लानाय थांखिखौ हेंथा होनानै दिनै बाक्सा जिल्ला एबसुआ जिल्ला बर' थुनलाइ आफादजों लोगोसे फरायसा आरो फोरोंगिरिफोरखौ लानानै सोमावसारदों। बाक्सा जिल्लानि सिङाव खुंनाय सोमावसारनायनि गेजेरजों बाक्सा जिल्ला एबसुनि आफादगिरि उमेश दैमारिया सरकारनि हेंथायै मा बुंदों खोनासंदो। गिबियाव जोंनि बर' जे पर्टेल बिजोंखौ मोजां मोनग्रा गासैनिसिमबो गाहाम हामलायनाय बावहरबाय। दिनै जोङो मिथिगौ आसाम सरकारनिफ्राय बर' बिजोंनि जेफोर फरायसालिफोर दङ बे क्लास 6नि थाखो 6नि फरायसाफोरनि थाखाय मेथ्स आरो साइन्सखौ इंराजि बिजों जाबसिननायखौ बेखौ हेंथा खालामनानै दिनै गासै आसाम नाङैनो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफाद जथायैनो मोनफ्रोमबो फरायसालियाव दिनै गोसोम बेज गाननानै बेबायदि जे सरकारा जाबसिनना होनाय आयेन बा सरकारा इंराजि जे जाबसिनना होनाय मेथ्स आरो साइन्सखौ बेखौ हेंथा खालामनानै बे हाबाफारिखौ लानाय जादों। गिबियाव दिनै सालबारि जौसिन फरायसालिनि मानगिरि गोरायुं दङ, बेजों फोरोंगुरु सारमोन दङ आरो सालबारि गुदि बर' थुनलाइ आफादनि आरो सालबारि दुलाराय बर' फरायसा आफाद लोगोसे बेवहाय जिल्ला आफादनि लोगो आफादगिरि लेङाइ आफादगिरि सचिन सरकारिजों जथायै जोङो बे सालबारि हायार सेकेन्डारियाव हाबफैनाय जादों आरो बेवहाय मर्निं प्रेयारावनो बे हाबाफारिखौ गोसोम बेजखौ जोङो बयनोबो राननानै होनाय जादों आरो फरायसाफोरा जोङो मोनदांदों माखासे बिजाब मोनदों, माखासे बिजाब मोनाखै। दिनै माखासे बिजाबखौ दिनै मोनजोब्बाय, जेरै गुबुन बिजाबखौ मोनजोब्बाय, नाथाय साइन्स आरो मेथ्सखौ दिनैसिमबो गोदान मोननो हायाखै। जाय फरायसाफोरा बेहाय बर' बिजोंजों फरायनानै क्लास 6 मोनफैबाय बिथांमोननि थाखाय बर' बिजोङैनो साइन्स आरो मेथ्सखौ फरायनो मोनथारनांगोन आरो बेखौनो नेनानै दिनै फरायसाफोरा दिनै फरिखा समसिम फैलायबाय। सरकारजों जों गोबां सावरायबाय, सरकारजों सावरायनायखौ जों गोबां नुबाय। जोंनि बड' साहित्य सभा आरो दुलाराय बर' फरायसा आफादजों सावरायनाया, नाथाय दिनैसिमबो नांगौ बायदि समाव बिजाब होनो हायैया जोंनि थाखाय खोब दुखुनांथाव। सरकारखौ जों बेखौनो खावलायगोन जाहाथे बेखौ नायबिजिरथारनानै थाबैनो फरायसाफोरनि जिउजों जाहाथे गेलेया। जाय बिजों जेरै बिजों बे बिजोंखौ जोङो मोननो हाथारनांगोन। मानो होनबा बर' बिजोंजोंनो फरायनानै क्लास 6 मोनबाय, सोरबा डक्टर इन्जिनियार जाहैबाय, सोरबा प्रफेसर जानानै दङ आरो गोबाङानो बेबायदि गोरों गोरा जाहैबाय। दा बिजोङा जोंनि थाखाय फेक्टर जानो हाया। बिजोंनि थाखाय बेवहाय इंराजि बिजों जोङो फरायखायो, इंराजि साबजेक्ट दङ, हिन्दी साबजेक्ट मोनसे दङ, आयदा दङ। दा नैबे जिखिनि आयदाफोर दंखायो बे साबजेक्टफोरखौ जोङो फरायसाफोरा दिनैसिमबो फरायबाय थादों, इयुनावबो फरायलांगोन। नाथाय गोदानै जाबदेरना होनायखौ जों माब्लाबाबो गनायनाय नङा आरो बेखौ बर' बिजोंजोंना जोंनि थाखाय फेक्टर जानो हाया। बिजोंनि थाखाय बेवहाय इंराजि बिजों जोङो फरायखायो, इंराजि साबजेक्ट दङ, हिन्दी साबजेक्ट मोनसे दङ, आयदा दङ। दा नैबे जिखिनि आयदाफोर दंखायो बे साबजेक्टफोरखौ जोङो फरायसाफोरा दिनैसिमबो फरायबाय थादों, इयुनावबो फरायलांगोन। नाथाय गोदानै जाबदेरना होनायखौ जों माब्लाबाबो गनायनाय नङा आरो बेखौ बर' बिजोंजोंनो फरायनो मोननांगौ, बर' बिजोंजोंनो लिरनो मोननांगौ। बेजों लोगोसे जों जुदि नायोबा नुयो माने भारतनि 90 सिडुलाव हाबनाय बर' राव आरो बेजों लोगोसे भारतनि साहित्य एकाडेमिक जायफोर सुंद' सल' लिरो, जायफोर खन्थाइ लिरो, जायफोर सल'मा लिरो, बायदि ट्रेन्सलेट बा राव दानस्लायो, बिथांमोनाबो दिनै बर' जायफोर लिरगिरिफोरनोबो भारत सरकारानो साहित्य एकाडेमिक बान्था होलायनाय जाबाय। बे समसिम मोनहैनानै दिनै फिन बर' बिजोङाव नैबेबायदि जाबसिनना होनायखौ जों माब्लाबाबो गनाया आरो बेखौ जों इयुनाव गनायनाय नङा। फरायसाफोरा गोबां खस्थ' मोनदों, फरायसाफोराबो बुंदों, नोंथांमोनहा दा सोंबा मिथिगोन फरायसाफ्रा माबायदि जेंनायाव जानानै दङ। फरायनो थाखाय माखासे बिजाबाबो मोनबाय, माखासे बिजाबखौ दिनै बे साइन्स आरो मेथ्सखौ लानो हायाखै, फरायनो हायाखै, जायफोर LP निफ्राय आप टु क्लास 6 सिम मोनफैबाय।
माने थाखो 1निफ्राय जायफोर थाखो 6सिम मोनफैबाय बिथांमोना दिनै गोनो गोथो जानानै दङ। दा बेखौ रोखा खालामनांगौ सरकारा जेरैखि जाया क्लास 6नि साइन्स आरो मेथ्सखौ थाबैनो बर' बिजोङाव साफायनानै हरनांगौ बिनि थाखाय जोङो खावलायबाय। गोबां दिनै सरकारनि माखासे खोथाया गोबां गोनो गोथोआव खालामदों। दा बिजों मोनसेजों माने बे इंराजियावनो जा माने बर'आनो जा बा आसामिसानो जा बिजोङा गावनि रोंनांगौखौ मालाबाबो होबथानो हाया। बिखेखै बेनि बादैबो जोङो नुदों द्रौपदी मुर्मु जायनोखि भारतनि प्रेसिडेन्ट आफादगिरि जायखौ जों सबसे माने फार्स्ट सिटिजेन होननानै बुङो बिथाङाबो बुंदों बिमा रावनि समान गियान होनो हानाय जेबो बिजों गैया आरो बेखौ इउनेस्क'आबो बुंदों। दा इउएनअनिफ्रायबो जों बेखौ बुंदों आरो फान्डामेन्टेल राइटआबो बेखौ बाथ्राखौ बुंदों। फारसेथिं निउ इडुकेसन पलिसि जाय 2020आव लागु जादोंमोन आरो जायखौ इमप्लिमेन्ट खालामनो थांगासिनो भारत सरकारा बे इमप्लिमेन्ट खालामनायाव मा बुंदों भार्नाकुलार लेंगुवेजआ बेहाय बाहायजानांगौ। भार्नाकुलार लेंगुवेज दा आसाम सरकारा बे सोदोबफोरखौ बुजिदोंना बुजियाखै जोंहा सन्देह जादों। इउनेस्क'नि जायफोर गाइडलाइन बेखौ बुजिदोंना बुजियाखै जोंहा सन्देह जादों। फान्डामेन्ट निउ इडुकेसन पलिसि जाय 2020आव लागु जादोंमोन आरो जायखौ इमप्लिमेन्ट खालामनो थांगासिनो भारत सरकारा बे इमप्लिमेन्ट खालामनायाव मा बुंदों भार्नाकुलार लेंगुवेजआ बेहाय बाहायजानांगौ। भार्नाकुलार लेंगुवेज दा आसाम सरकारा बे सोदोबफोरखौ बुजिदोंना बुजियाखै जोंहा सन्देह जादों। इउनेस्क'नि जायफोर गाइडलाइन बेखौ बुजिदोंना बुजियाखै जोंहा सन्देह जादों। फान्डामेन्टेल राइट भारत संबिधाननि 90 सिडुलाव हाबनाय रावखौ जोङो फरायो बिमा राव हिसाबै बेखौ बुजिदोंना बुजियाखै जोंहा सन्देह जादों। दा गार्जेनफोरा गोनो गोथो जानांगौ गैया। गार्जेनफोरा माने रोखा जानांगौ जे इंराजि मिडियामनि माने बिजोंनि थाखाय इंराजि बिजों दंखायो ना होमबा आसामिस बिजोंनि थाखाय आसामिस बिजों दंखायो बर' बिजोंनि थाखाय बर' बिजों आरो बेखौ जोङो गार्जेनफोरा रोखा जानांगोन जुदि गाव बांद्राय रोङाब्ला आरो बेखौ इंराजि बिजोङाव जुदि होयोब्ला बे फरायनाया जादोंना जायाखै जोङो मालाबाबो हमनो हाया बुजिनायबो नङा। फरायसाफोरा फरायनाया जादोंना जायाखै बेखौ जों कारेक्सन खालामनो हानाय नङा जोङो सुद्रायनो हानाय नङा। नाथाय बर' बिजोङाव होयोब्ला बे बिए फरायनायानो जाथों बा एलपि स्कुलनिफ्राय एमइ स्कुल हाइ स्कुल फरायनायानो जाथों फरायनाया सोदोबा उच्चारना जादोंना जायाखै जोंनि गावनि बिमा रावखौ सोरबा रोंथारै इलिटारेट एकदमबारे फरायसालियाव थाङै गार्जेनफोराबो हमनो हायो। फरायनाय सोदोबा मा ओरैनो रायलायनाय सोदोबा मा फनाव रायलायनाय सोदोबा मा बेखौ जों हमनो हायो। नाथाय जों जुदि गुबुन बिजोङाव होयोब्ला बे गार्जेनफोरा रोखा जानो हागोन ना गावनि माने फरायसाफोरा गावनि गथ'आ माने बे फरायनाया थिग जादोंना जायाखै बेखौ कारेक्सन खालामनो हागोन ना हाया बे जोंनि थाखाय सन्देह गोनां। दा बेनि थाखायनो जोंनि आइ आफायाबो फरायनाया गैखायामोन आंनि बिमायाथ' एखेबारे फरायाखैमोन नाथाय जोंखौ फरायनो थिनदों। फरायालासिनो माबा मोनसे डायलग मारिदोंब्ला गावनि रावजों रायलायनायखाय बुजिदों बिनि थाखायनो जोंखौ माने फरायनाया मा जाखो फरायनायाव मानो रायलायनांगौ फरायनायाव मा डायलग मारिदों बा फरायनायाव मा गल्प गायदों बे बाथ्राखौ बुंहरनो हायोमोन नाथाय गुबुन बिजोंबाथ' हमनो हानाय नङा। दा बिनि थाखायनो जोंनि गार्जेनफोरनि थाखायबो माने बेहाय बर' बिजोंजों गावनि बिमा रावजों जिखुनु जाया मानो गावनि बिमा रावजों फोरोंनायाव जोंहा सुबिदा दङ। बे माने गार्जेना गोरोङा जाथों बा रोङैयानो जाथों जों रोखा खालामनो हायो। जों मोनफ्रोमबो ग्रामारखौ जोंनि रावखान्थिखौ रोखा खालामनानै होनो हायो। थांगोन जागोन बा बेबायदि जाखांबाय जादों जानो गोनां दं बे बाथ्राफोरखौ जों बहा बाहायो बे सोदोबफोरखौ बहा बाहायो बेखौ जोङो मिथिखायो जोंनि गार्जेनफोराबो मिथियो। नाथाय गुबुन बिजोंजों फरायोबा बेखौ जों कारेक्सन खालामनो हानाय नङा जों बेखौ सुद्रायनो हानाय नङा। बेखौ रोखा जानाया मोजां। दा सरकारा बायदि बायदि फरायालासिनो माबा मोनसे डायलग मारिदोंब्ला गावनि रावजों रायलायनायखाय बुजिदों बिनि थाखायनो जोंखौ माने फरायनाया मा जाखो फरायनायाव मानो रायलायनांगौ फरायनायाव मा डायलग मारिदों बा फरायनायाव मा गल्प गायदों बे बाथ्राखौ बुंहरनो हायोमोन नाथाय गुबुन बिजोंबाथ' हमनो हानाय नङा। दा बिनि थाखायनो जोंनि गार्जेनफोरनि थाखायबो माने बेहाय बर' बिजोंजों गावनि बिमा रावजों जिखुनु जाया मानो गावनि बिमा रावजों फोरोंनायाव जोंहा सुबिदा दङ। बे माने गार्जेना गोरोङा जाथों बा रोङैयानो जाथों जों रोखा खालामनो हायो। जों मोनफ्रोमबो ग्रामारखौ जोंनि रावखान्थिखौ रोखा खालामनानै होनो हायो। थांगोन जागोन बा बेबायदि जाखांबाय जादों जानो गोनां दं बे बाथ्राफोरखौ जों बहा बाहायो बे सोदोबफोरखौ बहा बाहायो
बेखौ जोङो मिथिखायो जोंनि गार्जेनफोराबो मिथियो नाथाय गुबुन बिजोंजों फरायोबा बेखौ जों कारेक्सन खालामनो हानाय नङा जों बेखौ सुद्रायनो हानाय नङा बेखौ रोखा जानाया मोजां दा सरकारा बायदि बायदि बाथ्रा बुंनानै गार्जेनफोरखौ उत्सा खालामनो हागौ नाथाय उत्सा खालामनायनि लोगोसे गुन गोनां सोलोंथाइखौ जों होनो हानाया जा गोब्राब जागोन मानो होनबा जायजों गोरलैसिन जों सोलोंनो हायो बेजोंसो जों गुन गोनां सोलोंथाइ लानो हायो आरो जायजों गोरलैसिन हाया माने सोलोंनो हाया गोनो गोथो गावहानो दं बेजों जों मालाबाबो गुन गोनां सोलोंथाइ लानो हाया जेरै नों जापानखौ नाय जेरै चाइनाखौ नाय चाइनाया गोबां बोसोरसिम इंराजिखौ सोलोङा होननानै दोनदोंमोन नाथाय चाइनाया बेसेबां डेभेलप जापान बायदिया दिनै गावनि रावजोंनो साइन्टिफिक गासिबो बाथ्राखौ दिहुनजोब्बाय साइन्टिफिक गासिबो सोदोबखौ बाहायो बेसेबां डेभेलप दा जोंनियासो गावजों गावनि गेजेराव गोनो गोथो सोरबा इंराजिजोंसो फरायोब्ला माने IAS IPS जागोन बेबायदियाथ' दिनै हिसाब खालामोबा नुयो आसामाव नर्थ इस्टआव जेसेबां IAS IPS जादों गासिबो इंराजि बिजोंनि नंजोबा माखासेया नंगौ माखासे बांसिन बागानो नङा दा बेखिनि थाखाय जोङो खावलायबाय जाहाथे जोंनि गार्जेनफोराबो रोखा जानो हायो आरो जोंनि फोरोंगुरु लोगोसे जोंनि फरायसाफोराबो रोखा जानो हायो बिखेखय फरायसाफोरा दिनै क्लास 6नि फरायसाफोरा बिराद गोनो गोथोआव दङ बिनि थाखायनो जोंहा क्लास 6नि साइन्स आरो मेथ्स लोगोसे बिथांमोना फरा बिजाब मोननांगोन आरो फरिखाखौबो बर' बिजोंजोंनो माने लिरनो मोननांगोन बेखिनिखौ दिनै बे सालबारि ओनसोलाव जेसेबां फरायसालिफोर दङ दिनै बालिका हाई स्कुल बेजों लोगोसे सालबारि हाई सेकेन्डारि बेजों लोगोसे सानजोरां जे कनेसारि ME स्कुल बेवहाय हाबैबाय आरो गुबुन गुबुन प्राइमारि जोंनि गुदि बर' थुनलाइ आफादफोरा लोगोसे दखरा आफादफोरा बाक्सानि गासिबो फरायसालियाव हाबनानै बे गोसोम बेचनि गुदि खोथा मानो थाखाय गाननो गोनां जाखो बेखौ फोरमायजोब्बाय आरो बेजों लोगोसे जोंनि गार्जेनफोरजोंबो जों सावरायदों दा बेजों जोङो खावलायगोन सरकारा थाबैनो बेखौ समाधान खालामना होनांगौ गोजोन्थों जोंनि बाक्सा जिल्ला एबसुनि आफादगिरि बिथां उमेश चन्द्र दैमारि आरो बर' थुनलाइ आफादनि गासै सोद्रोमा नोंथांमोन गासैनोबो साबायखर थाबाय दा दिनै जोंनि सालबारि गोजौसिन फरायसालियाव जा बिजाबनि मोनसे जेंना जादों क्लास 6आव अंक आरो बिगियानखौ बर' मिडियामजों फरायनो हानाय बिजाब मोनाखै फरायसाफोरा बेसेबा उसुबिदायाव गोलैदो जोंनाव बिगासिनो दङ थ' जों एसे फोरमायना दोनदो जे इंराजि मिडियाम हथादै नोंसोरनो होनायनि थाखाय जोंहा एबसुनिफ्राय आरो बर' थुनलाइ आफादनिफ्राय एसे बन्द' खालामथ'ना दोनदो बेनि थाखाय जों होनाय जायाखै नोंसोरो खायदा खुयदा खालामनानै फरायथ' बिदि बुंनानै जोङो गथ'फोरखौ दोनथ'नाय जादों आरो जुदि सोरबा उसुबिदाथार जादोंब्ला बुजिनो हाथाराखैबा बा क्लासाव बिजाब नङाबा जाथ्राबा जोङो मोनसे बिथोन होदो बिसोरखौ जाहाथे थांनाय बोसोरनि जि पुराना बिजाब दं बेफोरखौनो थुब्रायना लाथों आरो बिजोंनो एसे फरायथों आरो फोरोंगिरिफोराबो जाहाथे गोजाम बिजाबखौ लानानैनो फोरोंथों बेखौ जोङो एसे बुंनाय जादों फोरोंगिरिफोरखौ आरो लोगोसे जिहेतु नै इउनिट टेस्टआबो फैगौ 13 जुननिफ्रायनो जागोन बेनिखायनो जोङो जिखुनु खायदायै एसे बिसोरखौ अंकखौ आरो बिगियानखौ जाहाथे खालामनो हायो आनजादखौ लिरनो हायो बेखिनि खायदाखौ होनो होदों दा जोंबो नेबाय दं जा बिथांमोना संगठननिफ्राय माब्ला बिजाबखौ मोननो हानाय राहा खालामनो हायो ना इंराजिखौनो होथारनांगौ जों नेगासिनो दं आरो इंराजिखौ होब्लाबोथ' जेबो जाखाया बुजिनाबो मोना जोंनो खायसे खायसे सोदोबखौनो बुजिना मोना आरो फरायसाफोरा जिथुनाखि वर्ड दङ बेखौबो फरायखांनो हाया बुजिनायाथ' बेलेग बाथ्रा आरो फरायखांनोनो हाया थिग बे लेखा आरो अंक आरो बिगियानफोरा आगोलनि बायदि खालि अंक खालामब्लाल' जायो बिदि नङा दानिया रावजोंबो एबा लेंगुवेजजोंबो लिरनो गोनां जायो बेखायनो बिराद उसुबिदानि गेजेराव दङ आरो जों मिजिं थिदों जाहाथे गोख्रै माबा मोनसे समाधान खालामना होथों गोजोन्थों जों एसे फोरोंगिरिफोरखौ बुंना दोनबाय जाहाथे बर'जोंनो लिरनो हायो जायगा माबा मोनसे जुदि बुजिथारना मोनाब्लाबो फोरोंगिरिफोरानो एसे बुजायनांगोन ओरैबायदि खालामनांगोन बर'नि जि नोंसोर बुजिना मोन्दों बेजोंनो खालामनांगोन इंराजिथ' लिरनो हाखायानो आरो सेन्टेन्सखौबो लिरनो हाखाया खिन्थु बर'जोंनो आनजादखौ होथों बिदि बुंना दोनखादों जों थाखो जिसेआव मुं थिसननो हांखुर जानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय रौता नर्थ इस्ट पाब्लिक फरायसालिया
नोंथांमोननो मोनसे गोजोनथाव खौरां लाबोदों। CBSE जों गनायथि मोननाय रौतानि मुंदांखा नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव दायो थाखो 10 नि मुं थिसननाया सोलिगासिनो। साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो स्ट्रिमनि थाखाय रौतानि नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव थाखोनि फराफारि आयदा फोरोंथायजों लोगोसेयैनो JEE, NEET, CUET, इन्जिनियारिं, मेडिकेल एन्ट्रेन्स आनजादनि थाखाय उफ्रा फोरोंथायबो होनाय जायो। बे फरायसालियाव बिजाब बाख्रि, फरायसाफोरनि थाखाय हस्टेल आरो गेलेनाय, मोसानाय बायदि बायदि केरिकुलार एक्टिभिटिसनि सुबिदा दं। गोसो गुदुं फरायसाफोरा दिनैनो दानो नैबे मबाइल नम्बर 8638605769 नङाब्ला 9435184298 आव थोंजों सोलोंनो हागोन।